सोलिबोदों बै समनि इसान मोसाहारि मुंनिफ्राय जिथु सोलिबोदों खन्थाइयानो जा रायथाइयानो जा बा सल' सुंद' सल'आनो जा सल'मायानो जा बे लासै एसे बेलेग गुबुन गुबुन जाबोबाय थादों आरो फैयै फैयै जों ओरैबायदि मोनसे अबस्थायाव मोनफैबाय जोंनि बर' राव थुनलाइया गुबुन बर' राव थुनलाइनिख्रुइ गेजेन नङा बा खमजुरि नङा आरो माने जथेस्थ' दावगाबाय जथेस्थ' जों होननांगोन दिनै बर' खन्थाइफोरखौ जुदि फरायोब्ला बै जायफोर माने गुबुन रावारिनि जिफोर खन्थाइ दङ समान समान जों खारफानो हाबाय सानैसो नामखारिब्ला नामखारि जायैया दुखु मोनगोन ना ओंखायनो नामखारिला मुंखौ बुंला खिन्थु अनेक दङ दानि जिथु सेंग्रा सिख्लाफोर दङ अत्यन्त मोजां मोजां खन्थाइ लिरो सुंद' सल'आबो बै समनि जोंनि माने बबिनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनैसिम जा जुनिल दादामोन जायफोर लिरदों बा नीलकमलमोन जिथु लिरदों बा दिनै जायफ्रा लिरबाय थादों आं दायो सानैसो सेंग्राफोरनि नाम बुंनो इच्छा जादोंमोनब्लाबो बुंला सोरबाया नामखारि जायाबा एसे गोसोआव नांगोन ओंखायनो आं सानो दानि जिथु सेंग्रा सिख्लाफोरनि जिथु लिरनाय जथेस्थ' गोजौ आरो बे लासै गुबुन राव थुनलाइनि सृष्टि बा सोरजिदों समान समान जों आगान सुरनो हानाया बे जोंनि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा आरो बेखौ जिखौ खालामबाय बेनि थाखाय आं गिबियावनो बर' थुनलाइ आफादखौ मा होनगोन साबायखर बावहरगोन बेनिफ्राय आं होनगोन बै समनि जि समाव जेबो माने बे रावखौ बाहायनानै बा लिरनानै जेबो माने माबा गैया बे मा होनगोन मुलाम्फा गैया खुनु लाबजनक नङा अब्लाबो बिथांमोना जे बे बाथ्राखौ साननानै बर' राव थुनलाइखौ सोरजिनाय बेलायाव आगान सुरबाय बै अलंबारनिफ्राय बिबार मुगानिफ्राय दा बेफोर खौरांखौ सानोब्ला होनगोन आरो बिथांमोननि अबदानाबो जथेस्थ' दङ बिथांमोननि बिहोमा जथेस्थ' दङ आरो दानि बर' साहित्य सभानि जिथु खामानि बे खामानियावबो जथेस्थ' अबदान दङ लोगोसे नैबे आन्दलननि समाव जों माबा मोनसे थाबथ'नो हागौ जुदि बेयाव थुनलाइ सोरजिदों गुबुन बिथिङाव जों माबा मोनसे हयथ' थाबथाब्लाबो बेनि गेजेरजों जोंहा थुनलाइया एसे आवगायनायनि मोनसे लामाखौ मोन्दों आरो लोगोसे जिथु जोंहा सुक्ति मोनथाम जाबाय BSc आरो BTC बेनिफ्राय BTR BTC सुक्तियाव जिथु जों मोनफाबाय एइट सिडुलाव हाबदों भारत संबिजितनि एइट सिडुलाव हाबनाय माने बे मोनसे गनायजानाय राव भारतनि आरो गनायजानाय राव जानाय लोगो लोगो बेनि हा हुबिदा बेनि जिथु मा होनगोन स्टेन्डार्ड बे बुस्थुआ आलादा जाखायो ओंखायनो बे 2003आव 2003 मायथाइयाव जिथु BTC सुक्ति जाबाय बेयाव जिथु बेखौ थिसननो हाबाय एइट सिडुलाव थिसनफानो हाबाय बिराद गोदो मोनसे जोंनि देरहासारनाय आरो फैयै बेखौ जिखिनि खालामनांगौ बायदि बेफोरो गुबुन धरनै आं बुंनो लुबैदों जोंहा मावनो गोनां थालांबाय बर' बिजोंखौ दिनै जों स्कुलाव बाहायबायसो खिन्थु बर' थुनलाइखौ सोरजिनो थाखाय दायो आवगायबोनो हानाय उननि जेनेरेसना एसे आन्दायबोगोन मानो होनब्ला बर' रावखौ बिथांमोना बिजोंखौनो फरायनो मोनासैब्ला बर' थुनलाइखौ माबोरै सोरजिगोन आरो बिनि मुल दाया जाबाय स्कुल फरायसालियाव स्टुडेन्ट गैला बर' बिजोंनि स्कुलफोराबो माने प्राय थैजोब्बायानो थैनो हमदोंसै गोमानो हमदोंसै जोंनि बे गामियाव 100% बर' न'खर खिन्थु LP स्कुलाव साब्रैल' स्टुडेन्टआ साब्रैल' स्टुडेन्ट LP स्कुल मोनबा क्लास खिन्थु स्टुडेन्टआ मात्र साब्रैल' बे अबस्था फैबाय होमबा जुदि बर' बिजोंजों फरायनाय गथ'फोरा थायाब्ला
बर' थुनलाइया माबायदि दावगागोन बे मोनसे जोंनि सोंनाय बेजों लोगोसे सारखौ सोंनो लुबैदों जे जिहेतु नोंथांमोना जिहेतु लिरो दा लिरनाय रायथाइ खन्थाइफोरखौ जुदि फरायग्रा मानसि गैयाब्ला बे रावा जेन' मुलुगाव थानाय नङा थांना थानायाथ' गोब्राब जागोन माने दानो दिगदारि दा जों जेसेबां बिजाब दिहुनो हमना लादो मोनसे बिजाब दिहुनोब्ला 50-60 हाजार खरस जायो दा 50-60 हाजार खरस जायोब्ला बे खरसाखौ सोर होबाय थानो जोङो लिरग्रा मानसिया गावनो पाब्लिश खालामनांगौ गावनो खस्थ' खालामनानै लिरनांगौ आरो पाब्लिश खालामनाय माने जों सेबखांनायाव जिखिनि खरस जायो गासैखौबो जों बहन खालामनाय दा बेखौ जों फाननो हायाब्ला रावबो फरायाब्ला बेथ' अट'मेटिक बन्द जागोन दानो जों जथेस्थ' खस्थ' मोनो 100 बिजाब जों फाननो हाया 200 बिजाब जों फाननो हाया 500 बिजाब जों फाननो हाया मोनसे समाव बुंदोंमोन आन्दलननि समाव आं खोनाबाय आरो मालाबा मिनियोमोनबो नंगौना नङा जोंनि बर' सुबुं अनजिमाया 40 लाखनि बारा दङ दा 40 लाखनि बारा दङ होननानै बुंनानैबो दिनै जों माथो 1 लाखखौथ' बादो माने 1000खौथ' बादो 500 खन जों बिजाब फाननो हाया 100 खन बिजाब जों फाननो हाया होमबा बे थुनलाइया माबायदि थांना थागोन बिराद मोनसे गेदेर मोनसे जोंनि थाखाय जेंना ओंखायनो आं सान्दों आंनि मथेब्ला आरो बर' मिडियाम फरायनायानो जाथों बा गुबुन मिडियामाव फरायनायानो जाथों इंलिस बेथ' गथै बुहुमखौनो साग्लोबबायना बेथ' मा बुंनो बिथांमोनखौल' गथ'फोरखौल' बुंनानैथ' लाब गैला बोरायफ्राबो जाबाय बोराय बुरै गासैबो गथ'फोर उन्दैयाबो सेंग्रा सिख्लायाबो मबाइलनि जुग नालाय मबाइलाव थाबाय थारमाने टेक्न'लजिनि जुग दायो नैबे इलेक्ट्रनिक मुगानि जुग डिजिटेल मुगानि जुग बे जुगाव थानाय जायफोर दङ जों थांनानै दङ बेजोंनो जों लोब्बा लाखिनायाथ' मा खालामबावनो बेखौथ' आरो बादा होनोबो हाला सोरबाया मबाइलनि थाखायनो जोंनि बर' समाजाव माखासे गाज्रि थासारिफोरा नैबेसो आसोला बुंनो गोनां बेसो दा जों बेखौ नागारनो हालाबा दा बेवहाय जेसेबांखि बुङा मानो मबाइलावबो गाज्रिबो थायोब्ला मोजांबो दङ आरो ओमफ्राय जोङो सिनेमा अनेक नायोमोन सिनेमा नायोब्ला नैबे माबाया सावथुन नायोमोन सावथुनावबो जुदि भिलेन थायो हिर'बो थायो बेयाव होमबा भिलेन थायोबा हिर' थायोबा मा भिलेना गाज्रि ओमफ्राय हिर'आथ' बे मोजां जोंनि थाखाय मोनसे उत्साहजनक प्रेरणाजनक एबा बार्ता माने जोंनो होगोन जुदि गाज्रिखौ गारनानै मोजांखौ खनसायनानै बेनो गावनि सिलेक्सन जानांगोन बबे मोनसेखौ लायोबा मा जाहैगोन बबेखौ बै लामायाव जेनेबा हान्थियोब्ला माबे लामाजों थाङोब्ला थब सहैगोन माबे लामाजों थाङोब्ला मोजाङै सहैगोन आरो माबे लामाजों थाङोब्ला माहाबा सौग्रोहैगोन बेखौथ' सिन्था खालामनांगोन ना दा बेखौ सिन्था खालामनो हानाय बादि उन्दै गथ'फोरखौ जों गेदेर गोलावफ्रा एसे नोजोर होनाया मोजां अब्लाबो दायो जिहेतु नै ख्रिस्टमास आरो गोदान बोसोर सफैबाय गासै रायजो राजानि थाखाय दिनै जिहेतु मोजां बे समाव नोंथांनिफ्राय मा बे ख्रिस्टमास जों ख्रिस्टियानफ्रा जों फोथायो जे जिसुनि जोनोम सान होननाय लोगो लोगो जों जिहेतु ख्रिस्टियानफोरा जिसुखौ फोथायो